खुलुमबाय नोंथांमोन स' मोनसे बे माबायाव नोंथांमोनखौ जा खावलायनो सानदों आङो स' दायो आं मोनसे माबा खालामदोंमोन फेसबुकआव मोनसे पस्ट खालामदोंमोन स' से डरो भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ में। प्लिज फाय जेबो गैया फाय तो बरायबाय तो नोंथांमोनखौ उदालगुरि लिजन इउटुब चेनेलाव बरायबाय तो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाखानायजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै बयनिसिमबो बरायनाय थाबाय तो गोजोनथाव खौरां रायजोफोर गोजोनथाव खौरां तो जोंहा मैयानि बोरमा फान्थाखौ मोनबाय रायजोफोर तो नोंथांमोना पिक्चाराव नायदो नै बोरमा फान्थाया बेनो तो बोरमा फान्था माने जाय मानसिया जोंनि आब' एबा मेम रिया आंनि फेभरेट मेम नोंथांमोननि फेभरेट मेम फेभरेट एक्ट्रेस फेभरेट सेलिब्रिटि बिथांखौ गाज्रि भाबै पस्ट खालामनायनि सायाव बिथाङा बुंदोंमोन एबा पस्ट खालामदोंमोन तो बिथांखौ जोंनि उदालगुरि लिजननि गासै साफ्रोमबोनि नाजानायाव जों हमनो मोनबाय एबा मिथिनो मोनबाय तो बिथाङा निमाहा बिदों तो निमाहा होजायो होजाया नोंथांमोना नायलांदो स' बिनि सायावनो जों दिनै दान्दिसे सावरायगोन तो जों माब्लाबा हेन्डेल मारिनायनिफ्राय पेडेल मारिनायसिमबो बाथ्रा रायलायनो हागौ तो बिनिखायनो नोंथांमोना खोमायाव हेडफोनखौ सोना लाग्रो ओ इतना स्मार्ट हो गया तुम लोग हेडफोनखौ सिगाङावनो सोना फैखादों तो चलो शुरू करते हैं खुलुमबाय नोंथांमोन स' मोनसे बे माबायाव नोंथांमोनखौ जा खावलायनो सानदों आङो स' दायो आं मोनसे माबा खालामदोंमोन फेसबुकआव मोनसे पस्ट खालामदोंमोन स' पस्ट खालामनायाव आङो मोनसे गाज्रि माबा होदोंमोन जा केपसन लिरदोंमोन बे केपसन लिरनायाव दायो आंनिनो भुल जादों स' नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय स' बे केपसना जादों स' बे माबायाव दङ मिसलिं स' नोंथांमोन तो रायजोफ्रा निमाहा होयो होया नोंथांमोननि खोथा तो बिथाङा गावनि चेनेलाव LGBT भिडिअ होदों बिनि सायावनो आं बुंनो लुबैदों तो बिथाङा माने मिसिं माने जाफ्लांदोंसो होनदों नाथाय बे जाफ्लांनाय नङा सासे बर' जानानै सासे बर'नि सासे मोजां खामानि मावग्रा सुबुंखौ बेफोरबायदि होनाया गोबां दाय होननानै आं सानो तो नाय नोंथाङा बेयो गोरोन्थि मावनो होननानै मावखाथारदों तो नोंथांमोना नोजोर होबा नुनो मोनगोन बिथांनि पस्टआव बिथाङा मा होदों गावनि चेनेलनि लिंकखौ होदों मिथिबायना ओमफ्राय चेनेलनि लिंक ओमफ्राय चेनेलाव थांनानै नायब्ला बेफोरबायदि भिडिअ ओंखारो तो आबोनि थाखाय एसेबो मान सनमान गैयानो नोंथाङा एसेबो सानाखैनो आरो मोनसे खोथा बिथाङा मिनिसो निमाहा बिदों मानो जोंखौ गेलेनाय बुंनो हानाय नङा स' नोंथांमोना स' गाज्रि मोनगोन स' बे सासे गेदेर इउटुबार एबा गेदेर रिया ब्रह्म आब'नि स' बे जाय बाथ्राखौ गावनो दिनै इउटुबाव मख'नो थाखाय गावनिफ्राय खुगानिफ्राय राव ओंखारनो थाखाय बे बाथ्राखौ बुंनो थाखाय दिनै रावानो गैया अब्ला सासे एथ' मोजां सुबुं जाय सुबुङा दिनै एथ' खस्थ' खालामनानै जोंनि बर' रावखौ जौगाहोनो नागिरदों एथ' खस्थ' खालामनानै दिनैसिम माने बिथाङा जोंनो मोजां खामानि मावबोगासिनो ओमफ्राय बेफोरबायदि मानसिजों बेफोरबायदि केपसनखौ मानो लगायनांगौ जाखो बेनि सायाव आं केपसन लिरदोंमोन नोंथांमोना आंखौ अननानै जुदि निमाहा होयोबा होबानो जाबाय स' नोंथांनिसिम आं निमाहा बिनाय जाबाय स' लोगोसे आरो रिया ब्रह्म आब'निसिमबो निमाहा बिनाय थाबाय स' नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय तो निमाहा होनाय होयै आंथ' आंनि आखायावथ' गैया रायजोफोर नाथाय आं सैथो बाथ्राखौ बुंबाय आरो लोगोसेयैनो बे भिडिअ बानायनायनि रिजनखौ आं खिथुउनाव होनोसै तो नोंथांमोना जायफोर बिथांमोना बिथांनि कन्टेक्ट नाम्बार नांगौ जानानै दङ मोननो लुबैगासिनो बिथांजों रायज्लायनो तो आंनि उदालगुरि लिजन गासै सुबुंफोर जायफोर सुबुंफ्रा बेखौ नागिरनायाव मदद खालामबाय बिनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर तो जों ससे आरो रायज्लायबावनो बिदिब्ला स' फाय जेबो गैयालै फाय नोंथां फाय अननानै प्लिज ना नोंथां एथ'ब्रे स' मा दङ जोंहालाय मा दङ स' नोंथाङाथ' मिथिखागौ आं एसां माने तो बे भिडिअखौ बिथाङा आंनो पार्सनेलि हरदों तो आं बेखौ स्क्रिन शट खालामना होदों तो नोंथांमोना भिडिअखौ प्ले खालामना होदों बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय तो बिथाङा आंनिफ्राय मोनसेल' थेंक इउ दे बिथाङा जोंखौ लोगो रिसपन्ड खालामाखैबाबो थगायना थादोंमोन जे आं नङा होननानै खिन्थु आंनि दिमागाबो ओरैबायदि टेस्ट आरो आंनि उदालगुरि लिजेन्स आर्मि गासै आंनि फेमिलि मेम्बारफ्रा गोबां हेफाजाब होदों तो बिथांमोनाबो ओरैबायदि सालुना माने बिथाङा वाट्सएपनि वालपेपारजों फेसबुकाव गाव बोखारनानै लक खालामना लानाय वालपेपारजों एखेमोन तो बेयावनो जों हमनो हायो बिथाङानो बे होननानै गैया स' नोंथाङा नुनो मोनदों स' मा बुंनो आरो स' नोंथाङानो माबादोंबा आरो स'
प्लिज नोंथां तो जेखियानो जाया मिथिनाय बायदियाव बिथाङा चिरां जिल्लानियावनो गोग्लैयो होननाय खोनादों आरो आं एड्रेसखौ बारा होला जायफोर लुबैयो कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव मोनगोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना नांगौ जायोब्ला लाबानो जाबाय सोंहरबानो जाबाय आरो गोबां सुबुंफ्रा होनो फेक होननानै माने जोंसो नंखायै जों बानायनानै होयो थ' दिनै नुबाय दा नोंथांमोना फोथायनो नांदो आं नामखौ लाबावाखै दे नामा आंनियाव दङ बिथाङा जाय बुंदोंमोन मैयानि भिडिअ'आव थ' आं बेखौ नामखौ लायाखै थ' आं लास्टाव फंनैसोल' बुंनो लुबैदों प्लिज नोंथां प्लिज तो माने आं बिथांनि निमाहा बिनायावनो माने माबा खुसिनि बाथ्रा खोन्थानाय बायदिसो मोनगासिनो आं माबा मिनिसो बाथ्राखौनो बुंदों आबे एसे लाजिनो सोलों बे आब' रियाया एबा जोंनि मेडाम रियाया थ' नोंनि बिमाजों समान बिब'जों समान सासे बर'नि गोरों सुबुं जाय सुबुङा दिनै जोंनि बर' हारिखौ गोजौआव जौगाहोनो लाबोदों नाथाय नोंथांमोना बेफोरबायदि सासे मोजां सुबुंखौबो बेफोरबायदि भाषा बाहायनानै पस्ट होयोब्ला बोरै जौगागोन जोंनि बर' हारिया प्लिज फाय जेबो गैया फाय स' आं दिनै लास्टाव बाथ्राखौ बेखौल' बुंनो लुबैयो जाय मानसिया दिनै एफा खस्थ' खालामनानै सासे सेलेब्रिटि जादों नायबाय सेलेब्रिटि जानो थाखाय एफा सानसे साननैजों जानो हाया एथ' गोबावनिफ्राय जुजिबोदों जोंनि बर' हारिनि राव थुनलाइखौ जौगाहोनो बिथांमोना दिनै बर'नि फिल्म बानायदों थ' बे बर'नि फिल्म बानायनानै जोंनि बर' हारिनि रावफोरखौ गोसारहोदों आरो नोंथाङा नुगोना नुवाखै जेथिया लकडाउन जादोंमोन अब्ला आरबि प्रडाक्सना एबा मेमरिया मोना जे गोबां रायजोफोरनो थाखाय जानाय लोंनाय जगार खालामनानै होदोंमोन आरो बबेयावबा नुदों नामा जे नोंथाङा जायफोर फ्रेसार्स एक्ट्रेसफोर जानो जायफोरा टेलेन्ट दं बिथांमोनखौ दिनै जोंनि बर'निफ्राय नागिर बिथांमोना एक्ट्रेस बानाय थ' आं बुंनो सानो सासे मानसिया बेफोरबायदि मावनानै आरो मा नांबावगौ थ' मा नांबावगौ बेफोरबायदि मावनानै आरो नोंथांमोनजों बेफोरबायदि बुंजानांगौ ने आरो नोंथांमोननि थाखायनो जों गासै बर' हारियानो बदनाम जाफायो थ' जों सिबिनो रोङा मोजां मावनायखौबो सिनायनो रोङा मा जागोन बेफोरो थ' सासे बिमाजों समानखौ माबायदि केपसन लिरो नोंनाव जेबो मेलेम गैया नामा थ' आं नोंखौ डाइरेक्टलि मानसि नङासो होननानै बुंगोन थ' मानसिब्ला नों बेफोरबायदि गोरोन्थि मावामोन थ' आं रायजोफोरनि आखायावनो हगारना होबाय नोंथांमोना निमाहा होयोबा होदो निमाहा होआबा होआ आंनि जेबो गैया आं जेबो बुङाबो खुलुमबाय नोंथांमोन स' मोनसे बे माबायाव नोंथांमोनखौ जा खावलायनो सानदों आङो स' दायो आं मोनसे माबा खालामदोंमोन फेसबुकआव थ' रायजोफ्रा नैबे पिक्साराव नायदो बड' गियान बे गावनो थिग नङा रायजोफोर नोंथांमोना माखौ 1.29 साबस्क्राइबार खालामना दोनखो थ' मा गियान मोनखो आदसा बैनि गियान मोनदों ने थ' जाय मानसिया माने जेबो गियानानो गैया अब्ला बे मालायनो मा गियान होगोन दे नोंथांमोनानो सानना नायलाय मोनसे पस्ट खालामदोंमोन स' पस्ट खालामनायाव आङो मोनसे गाज्रि माबा होदोंमोन जा केपसन थ' जोबथारना आं बे इउटुबारसिम बेखौल' बुंनो सानदों थ' नोंथाङा मोजां जाग्रो मोजाङै सोलिनो नाजा आरो गाव मानसि जाग्रो गाव गियानि जाग्रो अब्लाना मालायखौ गियान हो मिथिबाय ना थ' बेफोरबायदि गाज्रि थासारिजों भाइरेल जानाया नोंथाङा मा सानबैसे थागोन सानसे साननैल'सो थागोन मोजां बानायनानै भाइरेल जा मिथिबाय नोंथांखौ जों थैजासिम गोसोखांगोन थ' दिनै आब' रियाखौनो होन जों बिथांखौ जों थैब्लाबो अराय गोसोखांगोन गुबुना गोसोखाङो खाङा आं मिथिया नाथाय आं गोसोखांगोन अराय थ' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' जायफोर बिबानगिरि एबा उदालगुरि लिजेन्ड इउटुब चेनेलनि मेम्बार हिसाबै नोंथांमोना दङ एबा जायफोर आंखौ गोबां हेफाजाब होबाय बे खामानियाव थ' रोजा रोजा साबायखर बावनाय थ' जोबथारनायावबो आंनि बर' रायजो राजा गासै बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना आंखौ बेबायदिनो हेफाजाब होबाय था आं बेफोरखौ लायैनो एरख'यै थ' मोजांखौ बासिनानै लानानै गाज्रिखौ एरख'ना गारहरनानै थ' बेखौनो खालामनो सानदों थ' आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बयनिसिमबो थ' आं इउटुबारखौनो सोलायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय थ' जोबथारनाय आं बेखौनो बुंनो सानबाय थ' माने मोजां मानसिफोरखौ माने बेफोरबायदि ट्रल खालामबाय थायोबा मोजां मानसिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि थासारि खालामोबा सानसे समाव जोंनियाव मोजां मानसिया जोबलांगोन आरो मा जाहैगोन ना बेफोरबायदि मोजां हारि सिबियारि हारि दैदेनगिरि सुबुङा जोबलाङोबा जों गोदोसोलांगोन थ' बिनिखायनो जायफोर मोजां खामानि मावदों बिथांमोनखौ जेबो खालामनो नाङा एबा जेबो बुंनो नाङा आंनि मथेब्ला स' दिनैनि भिडिअ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसेयैनो गोदानै फैदों साबस्क्राइब खालाम आदा आगै आब'मोन